गुड मर्निं लोगोफोर खुलुमबाय आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायलांबाय सनाफोर दिनै बिराद गुसु नै गुसुनि थाखायनो अरनिफ्राय सिखाराखै आङो अर सेरावसो जिरायगासिनो दं आरो फारसेथिं फिसाजोनि स्कुलाबो बन्द नालाय मैयाजों दिनैजों बन्दमोन साननै फिसानि स्कुल बन्दजों माजों साबसिनसो जाबाय दायो गुसुआबोथ' गुसुथार आरो फारसेथिं मैयानि फिसालानि खानाय सिननायनि मावग्रा दांग्राफोरखौ दिनै जाहोनाय दिनै आद्रा दङ दिनै बेयावबो थांफिनगोन आं दसे थाना थांसै दायो बिराद खुवा सनाफोरनो खुवाया सिरिगासिनो दायो फ्रिनो दिनै जेबो खामानि मावा आङो दिनै दैनि खामानि सुनाय खामानि एरिखौ आं मावा नांगौबा आंनि सिफ्रा जेसेबां जमा थाथों साननै सानथामनि उनाव सुगोन आं गारस्लायगोन दोनगोन फिसानिबाबो आंनिबाबो जमायानो थाथों जै बाग्रायनांगौ होनबाथाय आरो दिगदार जायो गथ'खौ स्कुलाव लांनो लाबोनो बिराद प्रब्लेम जायो आंहा बिनि थाखायनो दिनै ना खालि जानाय थानायल' खामानिया न'आव सफैखांनाय लोगो लोगोफोर साहा लोंफैबाय आंहा दायो साहा लोंखां ओरै फारसेथिं साहा लोंबाय फारसेथिंजाय आरो माबा मा होनो नाबो एवफिनलायबाय आं खादोंना दहाय दिनै आरो जानाय लोंनाय दंबावो मावग्रा दांग्रा दिनै सफैलायबाय आं संसैलाय सनाफोर नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौ दायो नाया नै एवबाय आं सनाफोर नाखौ एवगासिनो दङ दायो एवग्रोसै होनबा जायखौ नै एवखांनानै दा बिदि जेम जेमना संबाय आं जाग्राफ्रा गोथाव जाथोंसै दा बिदि संबा गोथाव जायो फुख्रि नाया ना खि बिदै आलु एसे होनानै एवबाय नायनायावसो बांद्राय साइस नङा नुदों गोथावा खिन्थु जोज्रोलायनायखासो दाउ बेदर एवनायाबो मोनसिगोनानो सनाफोर एवजेननायनिफ्राय देखायबाय थायासां मोनहां मोनहांआव देखायबाय दायो दाउ बेदर एवनाया मोनसिगोन खांनोसै दालियाबो मोनबाय नै दायो दालि बेदर एवनाया मोनबाय सनाफोर दायो जानोसैसो जानायनि लाहार फाहार खालामसिगोन दायो बेवायमोन बिबोनां मोना ओंखाम जाबाय नै ओंखाम जानायखौ एसे खेबबाय आं दायो जोबनायनि दालि दङ लाब्रा पापर टमेट' दाउ बेदर दं लोगोफोर जानोसै आं दायो नै बिबोनांखौबो एसे देखायफानोसै आं बिबोनां बियादै फिसाफोरखौ फंबायखौ जासिगोन जादो दे जादो गोथाव बोलो जाबाय नै जालियाबो जानो जिरायबाय नै आखाइखौबो गैलाहाय बिबोना नै हिनजाव मोननो रोङिया सोरबा नायनाया फैदे नाजालालै थेवजों खादो सासे माबाजों मोजां मावै आं दासो जानो नागिरदों नै लोगोफोर ओंखामखौ जानोसै आङो दायो बियादै फिसाफोरबो दं फंबायबो दं जानोसै दायो भिडिअखौ बयबो जोबजासे नायलांदो सनाफोर बयबो सापर्ट होलायबानो जाबाय जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंकिउ दे सनाफोर